दाथ' मा बुंनो दुंदों हाव गासिबो हानजायावनो गासिबो माने जेरावबो सेरखाय बेरखाय नुदों आरो थेवबो नोंथांमोननि धनसिरि समस्थियाव धनसिरि समावथ' आंनि नुनायावथ' गासिबो 50-50 नुदों मोनसेल' नुवाखै आरो गासिबो बेयाव अफिसाव जेरावबो नोंथाङा मा बुंनो सानो जे धनसिरि समस्थियावहाय सोर बिजेपिया बायदि एकदम देरहाथारगोन होननानै खाटां नोंथांनि साननायाव आं दायो अबसे खाटाङै बुंनो हाला नोंथां हो मानो होनना बुङोब्ला ओरैनो दायो UPPL आरो BPF जोंनो फायदा जागोन होननानै आं थौले मगजजों माने साननानै मोनदांदों आरो आं बुस्थुखौ थ' हमनो हाला इसां 50-50 जानानै दं आरो बे मोननै फोथाराव माबा मोनसे देरहागोन आरो आं बेखौ फोथायदों आरो नोंथांनि मेन डिसिसना मा आं डिसिसनखौ दासिम थि खालामनो हायाखै नोंथां लाथ'नो हायाखै एसे सम दंबावोथ' बेवहा जेला सम आरो बोथोरा सफैगोन अब्ला माने डिसिसनखौ थिग खालामनाय जागोन आरो जौगाथायनि मावनांगौ जौगाथायनि बेलायावथ' आं जेबो जौगानाय नुवाखै सिगाङाव जिथुनिखि जौगाबाय बिनि अनगायैथ' आं जेबो नुवाखै आंनि नुनायावबा बे माबाखौ नुदों आं बे मा होनना बुङो बे अजोंनिया मामोन दा लाइट जे होदों बेयो गोदान हिसाबै स्ट्रिट लाइटखौ नुदों आरो UPPL सरकाराव आरो बिनि सिगांनि जौगानायखौ आं फंनैसो बुंनो थाखाय हास्थायबाय जिहेतु जों खेतियक मानसि बान्दो होदों जोंनो आरो बिथिं माजुलि बायदि जायगाथिं माने एकदम हाब्रु हाग्राबारिमोन नाथाय बेवहा माने बिथांमोना दायो मोजां बिदि पाक्का लामा बिथांमोना होबाय जोंनो बेखौ BPF सरकाराव जों मोननो थांदों बेनिफ्राय बिनि अनगायै बान्दो बिथांमोना बहुत बान्दो होबाय जों सिगांनि समाव साफ्रादों माने बान्दो थेनानै बै गय थुनाखौफोरदों बान्दो थेनानै जों माने बान्दो थेनानै जानाङोमोन नाथाय जों बे BPF सरकारनिफ्राय जोङो माने बेबायदि साफ्रा आरो माने गय थुनाखौदों हाग्रा दाननानै माने बान्दो थेनानै थेनांनाय जायाखै आरो नाथाय बेफोरावहाय जि मावबाय बिनि उनावथ' जों नुवाखै ओमफ्राय स्पिड ब्रेकारखौ नुदों डेभेलपमेन्टआ नैबे UPPL सरकाराव स्पिड ब्रेकार होनाय माने बियो जेराव माने आनडेभेलप बेवहाय स्पिड ब्रेकार होनाय जायो स्पिड डेभेलप कान्ट्रिफ्राव स्पिड ब्रेकारखौ होनाय जाया आरो जिहेतु बियो दायो गाहायनि लाइनाव थांबाय थादों खारन जोंहा बेयाव थांनाय टाइम बहुत लस जायो जों बहुत माने टाइम मेनटेन खालामग्रा मानसि बेनिखाय माने बे स्पिड ब्रेकाराव जोंहा बहुत जों जेराव आंनि न'आवहा बिनिफ्राय आं न'आवहा जेनेबा जेराव 5 मिनिटाव सहैनो गोनां 15 मिनिट लानो गोनां जायो मानि थाखाय स्पिड ब्रेकार दा बेखौ नेसेसारि बुङो ना आननेसेसारि ना बेथ' आननेसेसारि थार बे बुस्थुआ माने एकदम माने प्रयजन गैथारा बे बुस्थुआ आंनि थाखाय आरो बे बुस्थुखौ माने जौगानायनि बेलायाव बेथ' डाउनावसो थांबाय थादों बे जिथु स्पिड ब्रेकार आंनि मथेबा नांथारा आरो स्पिड ब्रेकार होना होबाय आरो बुस्थुआ बेखौथ' जेनेबा दाथ' नै दानि सरकारावसो दिनावसो जों मोनदों खिन्थु सोर बनायदों बनायाखै बिदिला खिन्थु दा जिथु लेटेस्ट बे बोसोरसेनियाव जोंनि जितु बे लामाहा बोसोरसेयाव जादों आरो बे बुस्थुआ नैबिदि आरो परिबर्तननि बेलायाव परिबर्तन जानांगौ जों न'खर हिसाबै जोंनो नाङा जोंनो जोंनि स्कुलफ्रा दिनै जेनेबा थांगासिनो दङ जे मा होनना बुङो स्कुलफ्रा LP स्कुलफ्रा दिनै बहुत जेनेबा जोंनि धरक बादागामि नेपालपारायावनो मोनसे थांबाय आरो थांगासिनो दङ बेफोरखौ जुदि जोंनि हंगथनफ्रा जुदि गोसो जायोब्ला हमथाना लाखिनो हायो आरो मानो होनबा धनस्रि कटियाबो जेनेबा थांनायनि बेलायावमोन नाथाय बिथांमोननि रायजो राजाफ्रा थांनानै जों स्कुलखौ जों दानगारा होनना बुंनाय लोगो लोगो माने सरकारा बिथांमोननि बे स्कुलखौ माने दानगारनाय जायासै आरो गतिके माने बेफोरखौ जेनेबा सरकारा जोंनि बड'लेण्ड सरकारा बा जोंनि दल हंगथनफ्रा बेफोर LP स्कुलफोरखौ माने हमथानानै लाखिनांगौ आरो जेराव जों लाबोनसेयावबो जों माइनाससो जालांबाय थादों बेवहाय बे दुखुनांथावना बाथ्रा आरो बुस्थुआ थाखानाय बुस्थुफोरखौ आरो जोंनि जायगाफ्राव डिसपेन्सारि जानांगौ जों मोसौ फिसिनानै जाग्रा मानसि बोरमा फिसिनानै जाग्रा मानसि अमा फिसिनानै जाग्रा मानसि दाउ फिसिनानै जाग्रा मानसि जेराव दायो अमाफ्रा लैहोर लैहोर थैगासिनो दङ जायनि थाखाय डाक्टर गैया भेटेनारि गैया जोंनि खाथियाव खेतियकफ्रा बहुत लस जादों बेफोरखौ लाबोनांगौ जोंनि जायगायाव बेफोरावहा उदालगुरियावथ' जोंनि मानसिया थांनो हायाना थांनो हाया गतिके बेफोरबायदियाव जुदि भेटेनारिफोर जुदि थायोब्ला माने जोंहा मा होनना बुंगोन जोंनि अमाफ्रा दाउफ्रा मोसौफ्रा बोरमाफ्रा रैखा मोनगोन आरो दायो जोंनि न'खरफ्रा बहुत दुखु जानो गोनां जादों आरो बुस्थुआ बेनिखाय माने गुबुन दानि जायानो सरकारानो दा देरहादों माने बिथांमोना जेन बेफोर खामानिखौ जेन मोजाङै मावलांनांगौ होननानै आङो मिजिंथिनाय जायो आरो दे धन्यबाद साबायखर दे मा बुंनो फैबाय थादों बिसायख'थिया ना इलेक्सना सोरनो होगोन
नांगोलआवसो होनोसै गोदोनिफ्रायनो जों नांगोलावनो थाबायनाय मानसि नांगोला देरहागोन ना जोंनि साननाय मथेथ' देरहाथावना बायदि जिहेथु नुहुरनाय सोर बियो नांगोल गैया मा नाम मोनलाय नामखौनो बावलायलांबायथाय आङो हा प्रेस मुसाहारि प्रेस मुसाहारि देरहागोन प्रेस मुसाहारिया देरहानांगौ जोंनि साननाय मथे आरो नोंथांमोना होगोन आरो बिथांमोननो भट बिथांनो दस्रा होगोन मा जायो दस्रानिखौथ' जों बेलेगनिखौ जों मिथिलालै जों जायखौ मोजां मोनदों जों बेनावनो होगोन मानसि हिसाबै माबायदि नोंथांमोननि जिखिनि समस्थिनि MCLA जों पाब्लिकफोरखौ अननाय थेनाय नायनाय थेनाय माबायदि सिगांनिफ्रायथ' एसे मोजाङैनो खोनागासिनो जोङो बर्थमान अनेकफ्रा मोजां ना मोजाङानो जथुफ्राव थिगानो फैबाय थानाय समाव रावनोबो भट होनो सोर UPPL आइ कंग्रेसफोरनो होआ रावनोबो होआ रावबो होआ जों बे मोनसेयावनो गोदोनिफ्रायनो जों बेयावनो जों आगान लागासिनो नांगोलावनो नांगोलखौ होआ ने देरहाथारगोन नांगोलखौ देरहाथारगोन बियो दाना नांगोला बाराद्राय एवनो हाया दे ट्रेक्टरसो बहुत एवनो हायो होमब्लाबो जोङो गोदोनि मोसौ हिसाबै मोसौजोंनो हालेवनानै जाग्रा मानसि ना जोंनो मोसौखौ नांथारगौ नांथारगौ थिग बेबायदिनो प्रेस मुसाहारिखौ नांफिनगौ आरो ने थिगानो जों बेजोंनो देरबोनाय ट्रेक्टराव मैया दाखालिसो बेखायनो जों बेखौ गारनो हाया दे आं हामबाय होयो दिनै बे समखौ मोननायखाय बा बे मौकाखौ मोननायखाय दा दसेथ' जोङो परिस्थितिखौ नायनानै सिटुवेसनखौ नायनानै जोङो आंबो UPPL आवनो दंमोन नाथाय बिथांमोना जेबो खालामासै आरो हारिनि मोनसेबो मावासै आरो सिगांनि जिथु BPF नि जिथु खामानिफोर दङ बेफोरखौबो जत्न लानो रोङासै आरो बिथांमोननि मानसिफ्रा बा सुबुंफ्रा बा कारज'कारिफ्रा बिथांमोनाबो मोजां बेब'हारा अन्तत' आंखौ खालामासै आरो ओंखायनो आङो थांनाय बोसोर 5 बोसोराव आं सिगाङावथ' आङो नांगोलावनो दंमोन बेयावनो दंमोन खिन्थु बिथांमोननि परिबर्तन नायखाय आङो UPPL आव फैदोंमोन खिन्थु बिथांमोननि बिहेभियारखौ आं मोजां मोनासै ओंखायनो बे समाव आङो BPF आवनो फैबाय आरो आं आसा खालायो BPF आ मोजां जागोन BPF आ डिसिप्लिन हिसाबै बिथांमोना मावबाय थादों आरो गुबुन पार्टियाथ' जोंनि धनसिरियाव अन्तत' जोंनि धनसिरियावथ' जितिनाय नङा बे 100%। এতিয়া বাইদেউটো যি কৈছে তাকে আমি দিম ভোট আমিতো আগৰ পৰাই তাকে দি আছো তো ইয়াৰ এই এতিয়া যি ওচৰতে আছে বাইদেউটো প্ৰেছ মুসাহাৰি নামটো ইমান ভালকে নাজানো মানে মই তথাপিও ইয়াতে আছো আমি তাকে ভোট দিবলৈ আমি হাজিৰ হৈছো এইবছৰ UPPL নাঙ্গলৰ হয় নাঙ্গলৰ তাকে দি আছো আগৰ পৰাই আমি কিয় মানে এতিয়াতো বহুত সমস্যা চলি আছেতো আৰু যেনিবা আমাৰতো এতিয়া মই দুটামান কথা কম মানে আমাৰ এতিয়া যি আমাৰ মাটি আমি বহিছো এইবিলাক চৰকাৰী মাটি যেনিবা এতিয়াতো বহুত জগাত মানুহবিলাক খেদে আছেতো ইয়াৰ কাৰণে আমি তাকে দিম বুলি ভাবি আছো মানে সি আমাক মৰম কৰিব পিছত জিতিলে এইটোৱে হ'ল মোৰ কথা হাগ্ৰামা এই হাগ্ৰামাটো যেনিবা আমাক সি জিতিলে আমাক মৰম কৰিব আৰু আমাৰ মাটি বাৰী নাই এইবিলাক চাব আৰু মাটি পাটা দিম বুলি কৈ আছে আমি মোবাইলতো দেখা পাই আছো তো ধনসৰি সমষ্টি जोंनियालाय बे प्रेस मुसाहारि ना बेनोनो होगोन BPF नि मानि थाखाय प्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो होनदों गाहाम बेयो बयखौबो अनो